लोगोफोर नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ बानायनायनि जाहोनानो जाबाय जोंनि एनडिएफबिनि गिबिसिन रुंसारि जानाय एबा गिबिसिन मुंख्लं जानायनि न'आव जों थांगासिनो। दिनै 14 सेप्टेम्बर 2020 मायथाइ। दिनै जि एनडिएफबिनि जांख्रिथायारि हाबाफारिया थुंगेनानै फैबाय। बे बेलायावहाय जोङो दिनै जोबथानानै फैनायनि उनावहाय दिनै जोङो गिबिसिन मुंख्लं हिसाबै बिथांनि न'खराव जोङो दिनै मार्टियार्स डेखौ फालिनो फैदों एबा जोंबो बाहागो लानो फैदों। बेनि उनावनो आङो बि फैलाव सार भाइस प्रेसिडेन्ट एक्स एनडिएफबि बिथांखौबो आं मुंख्लंनिसिम मान आरो बिबार बावनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बेनि उनावहाय एक्स एनडिएफबिनिफ्रायनो हादुंग्रा दैमारि बिथाङाबो फाउन्डार आर्मि चिफ बिथांखौबो आङो मुंख्लंफोरनो मान आरो बिबार बावनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बेनि उनावहाय सानखुंगुर दैमारि प्रेसिडेन्ट एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशन बिथांखौबो आं मुंख्लंनिसिम मान आरो बिबार बावनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बि बुटं सार एक्स एनडिएफबि बिथांखौबो आं मुंख्लंनिसिम मान आरो बिबार बावनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। जोंनिनो रन्जन दैमारि सारजों दैदेनजानाय जोंनि एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटिनिनो मानगोनां प्रेसिडेन्टखौबो दिनैनि बे मुंख्लं खाम्फायाव मान आरो बिबार बावनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय। आरो बिनि उनावहाय
रैमालि मुसाहारि, इनफरमेशन एंड पाब्लिसिटी सेक्रेटारि बर' वुमेन जस्टिस फराम। बिथांजोआनो जाहैबाय जोंनि इराग्दाव सारनि हिन्जाव बा वाइफ। बिथांखौबो आं मुंख्लंनिसिम मान आरो बिबार बावनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बेनि उनावहाय सबिन बसुमतारी, अर्गानाइजिं सेक्रेटारि XNDBT, बिथांखौबो आं मान बावनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय। बेनि उनावनो बि रानस्राव, एक्स आर्मी चिफ, सावरायग्रा हान्जा। बेनि उनाव दावहारु बर' XNDB, बिथांखौबो आं मुंख्लंनिसिम मान बावनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय। आरो बेनि उनावहाय खोमथा दैमारि, XNDB, बिथांखौबो आं मान बावनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। आरो बेनि उनावनो अमल बसुमतारी, XNDB, बिथांखौबो मुंख्लंनिसिम मान आरो बिबार बावनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। आरो बेनि उनावहाय अमित दैमारि, XNDB, बिथांखौबो मुंख्लंनिसिम मान आरो बिबार बावनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बिथांमोनखौ जोङो अननाय आरो सिबिनाय खुलुमनायजों लोगोसे मान बावहरो, जाहाथे बिथांमोना दिनै गोलाव सम इन्दिबिन दावहायाव खस्थ' मोनबोबाय। दा आं बारा गोलाव बुंनो थाङा। जोंहा बिनि उनावहाय आरो नैथि प्रग्राम दङ बै पेन्डेलावहाय। बेयाव जों दसे सम सावराय जथुम लादों। बेवहाय आं गासैखौबो दसे सम थानानै बे सावराय जथुमखौ जाफुंहोनो थाखाय आं गासैखौबो खावलायहरनाय थाबाय। आरो दिनैनि बे मान आरो बिबार बावनाय हाबाफारिखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय होननानै फोसावनाय जाबाय। गोजोन्थों। जायफ्रा बे मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो आद्रा थादों, बिथांमोना फारि फारियै मुंख्लंफोरनिसिम मान आरो बिबार बावनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बिथांनि बे बावजेननाय सानानो जाहैबाय 1988 मायथाइनि 14 सेप्तेम्बर। आरो बे हिसाबै जोङो बे 14 सेप्तेम्बरखौहाय एनडिबिनि मुंख्लं सान हिसाबै जों फालिबोगासिनो दङ। बेजों लोगोसे एनडिबि आरो एनडिबिनि दावहायाव एबा बर' हारिनि दावहायाव जोंनि जेसेबां जोहोलावजोफोरा जिउ बावबोबाय, बिथांमोनखौबो जों लोगोसेनो गोसोखांनानैहाय दिनैनि बे
14 सेप्टेम्बर सानाव जों मुंख्लं सान हिसाबै जों फालिदों। दिनै बिथांमोननि मुंख्लं जानाय एबा जिउ बाउसोमनाया जाहाथे जोंखौ इयुनावहाय जोंनि मावनाय दांनाय जोंनि नांनाय जुजिनायावहाय जेन जोंखौहाय अराय सम हेफाजाब आरो मदद होबाय थायो बिथांमोनखौनो जों बेबायदि आसा खालामो। मानोना बे गोलाव सम दावहायावहाय गोबाङानो दिनै एनडिएफबि नि मुङाव एबा बर' हारिनि दावहायावहाय गोमानानै थानांबाय, गोबाङानो जोबथेसालियाव थानांबाय, गोबाङानो दिनै जिनाहारि जानांबाय, गोबाङानो दिनै न' बां खोमानांबाय, बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव खोमानांबाय। साबा नोंसोरखौ मोखांखौ लानोसै आंनि मबाइल नोंनि मबाइलजों आंखौब्रा DSLR 3065 खालामला मोनाखै जायफोरा बिबार बावखांबाय लामा सामायाव गसंनानै दङ अननानै गुरै खावलायगोन नोंथांमोना बयबो फैनानै जिरायफैनांगौ। लागोन दे मोजाङै क्लिक खालाम मोजाङै दे चल जागोन दा बिदिबाबो मोनसेल' मोनबेसे दंमोनलै बहा थालायखो बिदि खेबनो लाबासो एसे मिलायगोन। जों मोनथिगोन बेयावहाय दिनै एनडिएफबि गैलियाब्लाबो एनडिएफबि नि गिबि मुंख्लं अर्थात गोथार मुंख्लं साननि जि हाबाफारि बेखौ दिनै जों जागायलांबाय थागोन। जों जेसेबांसिम जों थांनानै थागोन बे समहालागै जों बिथांमोनखौ गोसोखांगोन आरो बुहुमाव गेरेमसा हारि महरै दानायनि जि सिमांजों जाय मुंख्लंफोरा जौसिन नागारसारबाय बिसोरखौ जों सिगाङाव दोननानै दैखोनथि महरै लानानै जों गोथां थानाय सुबुंफोरा जों बयबो हारिखौ लानानै बिथांमोननि आज्रा जाना थानाय जि सिमां बे सिमांखौ दिनै जोङो जाफुंहोनो जों नाजागोन। दिनै बे थांखियावनो दिनै जोङो एनडिएफबि जोबखांनायनि उनावब्लाबो एक्स हिसाबैब्लाबो जों गथायसे जानानै देरेन सारनि ग्रुप सावरायग्रा सारनि ग्रुप आरो जोंनि आगुनि सारेन्डार जि वेलफेयार ससाइटि दङ जों मोनब्रै हानजाया ज' जानानै दिनै मुंख्लं दिनैनि बे गोथार